खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुर्गा फुजानि समावनो गिख्रंथाव रेलगारिनि जाब्रथाय जाय जाब्रथायाव दासिम सा 20नि गोथै देहाखौ मोननाय जाबाय आरो सा 100नि गोबाङा जोखोम जादों गंसे पेसेन्जार रेलगारि आरो गंसे मालगारिनि गेजेराव जाब्रथाया जादों रिपर्टनि बायदिब्ला मालगारिया पेसेन्जार रेलगारिखौ उननि फारसेनिफ्राय सौख्रांफैदों बे गिख्रंथाव रेलगारिनि जाब्रथाया बांलादेशनि किशोरगंज जिल्लायाव थानाय भैरब ओनसोलाव जादों रिपर्टनि बायदिब्ला मालगारिया चट्टग्राम फारसे थांगासिनो दंमोन आरो पेसेन्जार रेलगारि 11 सिन्दुर गुधुली एक्सप्रेसआ ढाका फारसे थांगासिनो दंमोन जेनेरेल मेनेजारआ फोरमायथिनाय बायदिब्ला मालगारिया सिगनेल होनायखौ मानियालासे मालगारिखौ सालायबोदों जायनि जाहोनाव ढाका फारसे थांबाय थानाय 11 सिन्दुर गुधुली एक्सप्रेस रेलगारियाव उननिफ्राय सौख्रांफैदों जायजों पेसेन्जार रेलगारिनि मोनथाम दाब्बाया बेलथायदों रेलगारि बेलथायनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां सुबुंफ्रानो जोखोम जानो गोनां जादों खौराङाव फोसावनाय सिमाव सा 20नि गोथै देहाखौ बेलथायनाय रेलगारि सिंनिफ्राय बोखांनाय जाबायमोन आरो सा 100नि गोबां जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जाबायमोन जायनाखि बेलथायनाय रेलगारि सिंनिफ्राय रैखा खालामनायनि हाबाखौ रैखाथि हान्जाया मावगासिनो दं बेनिखायनो सुबुंनि थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होननानै फोरमायथिदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला मालगारिया सिगनेलखौ मानियालासे खारनायनि जाहोनाव बे गेदेर जाब्रथाया जानो मोननायनि थाखाय मालगारिनि लक' मास्टार एसिस्टेन्ट लक' मास्टार आरो गार्डखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय दुर्गा फुजानि समावनो गसाइगावआव बर'नि गंसे नखराव अर खामनाय जाथाय अर खामनायजों खहा जादों गासै 5 लाख रांसोनि धोन सम्पति गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि फिलिमन बरगयारी आरो जयन्ती बरगयारीनि न'आव खामदों गिख्रंथाव अर खामनायजों सिलिंखार जादों न'आव थानाय गासैबो मुवा बेसाद माइरं दैरंफोरा जयन्ती बरगयारी बिथाङा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जायनाखि गाव अदेबानि जयन्ती बरगयारी बिथाङा सि दानानै फानो बेनिखायनो ओंखाम संग्रायाव बनजों ओंखाम संखांनायनि उनाव सि दानो थाखाय न' सिंनिफ्राय ओंखारलांनानै सि दाहैदोंमोन बेयावनो न'नि इन्जुराव रोहो रोहो अर खामनायखौ नुनो मोन्दों फारसेथिं फिसायाबो गुबुनाव खामानि मावहैदोंमोन बे समावनो न'आव अरा ब्लाव ब्लाव जोंब्लावदों उनाव ओंखाम संग्रानि न'आनो गुबुन गंसे न'आवबो खामहैदेरदों जायजों गुबुन गंसे न'आवबो खामनानै सेवहांगार जादों होननानै फोरमायथिदों अरा ओरैबायदि ब्लाव ब्लावमोन अरखौ खोमोरनो थांनायाव थैसिगौमोन होननानैबो फोरमायथिदों जयन्ती बरगयारी बिथाङा जायनाखि बिथांजोआ सि दानानै फानोमोन बेनिखायनो न'आव सिबो दंमोन बे अर खामनायजों 40,000 रांसोनि सिया खामनानै सेवहांगार जादों बेनि अनगायैबो न'आव थानाय सि जोम माइरं दैरं बासन बर्तन गासैबो खामनानै सेवहांगार जादों होननानै फोरमायथिदों बे अर खामनाय जाथायाव गासै फ्राय 5 लाख रांसोनि धोन सम्पतिया खामनानै सेवहांगार जादों होननानैबो फोरमायथिदों आरो बिटिआर सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांजोआ तामुलपुर जिल्लानि दारखुसियाव एबिएमसु आन्सलिक मावखुलिखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेननि न'आव गाग्लोबनाय जाथायनि उनाव एबिएमसुनि गोख्रों फिनजाथाय 24 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिफोरखौ हमनांगौनि दाबि एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेना फोरमायथिनाय बायदिब्ला हारिनि आफादनि माखासे सुबुंफोरा गाव अदेबानि टाइसन हुसेना न'आव गैयै समाव आरो बिमा बिफाल' थानाय समाव फैनानै अन्थाइ इथाजों न'आव गाग्लोबनायनि अनगायैबो न'खौ लावथिजों बुफाय बुसि खालामफैदों आरो जय श्रीराम बायदि स्लगान होनायजों लोगोसे धोरोमनि माखासे खोथाबो बुंथिफैदों होननानै फोरमायथिदों टाइसन हुसेन बिथाङा आरो बेफोरखौ पुलिसा होबथानो नाजादोंमोनबाबो पुलिसनि सिगाङावनो बेफोरखौ दुथांफोरा खालामदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा लोगोसे न' गाग्लोबनायनि अनगायैबो न' खाथियावनो थानाय एबिएमसुनि मावखुलियावबो गाग्लोबदों आरो बे गासै जाथाया दुर्गा फुजाजों सोमोन्दो गोनां होननानैबो फोरमायथिदों एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेन बिथाङा गिबियाव दुर्गा फुजायाव दावराव दावसि नांज्लायनाय जाग्रोदोंमोन बेनि उनाव साननै जौसोआ टायार सावदों उनाव बिसोरनो जयै फैनानै एबिएमसुनि मावखुलि आरो आफादगिरिनि न'आव गाग्लोबफैदों आरो बेफोर गासैबो राजखान्थिजों सोमोन्दो गोनां होननानैबो बुंथियो टाइसन हुसेन बिथाङा सिगांनि समाव एबिएमसुनि दैदेनगिरिखौ बुथारनाय बायदि बे खेबावबो एबिएमसुनि आफादगिरिखौ बुथारनो सोलो खालामदोंमोन नामा होननानैबो बुंथियो आरो दायनिगिरिफोरखौ 24 घन्टानि गेजेरावनो एरेस्ट खालामनो थाखायबो दाबि दैखाङो नङाबा तामुलपुरल' नङा गासै बिटिसिआवनो आन्दोलन खालामगोन होननानैबो हुमखि होयो लोगोसे फोरमायथिबावदों दि तामुलपुराव हिन्दु आरो मुस्लिम सिगांनिफ्रायनो जयैनो गोरोबनानै थाबोदोंमोन नाथाय माखासे दुथां सुबुंफोरा बेबायदि थासारि सोमजिहोदों आरो बे थासारिखौ जाहाथे गासै आसामाव लानानै थाङा बेनि थाखायबो खावलायहरो एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेना
अरुणोदय बिथांखिखौ लानानै इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरखौ ब्लेकमेल बा सिगिसोखौ खालामदों नामा? बिपिएफआव हाबखानाय रायजो राजाफोरखौ जर जुलुमै इउपिपिएलआव लांफिननो नाजानायनि अजद होदों रायजो राजाफ्रा। रौता फानबारिनि बोरिगाव दिग्लिपारानि रायजो राजाफ्रा खौरांगिरि मेल खुंदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जायनाखि थांनाय 3 बोसोराव इउपिपिएल सरकारनिफ्राय रायजो राजाफ्रा जेबो मोननो हायाखै, बेनि अनगायैबो ओनसोलनि इएम निलत सोरगियारि बिथाङाबो गामिनि रायजो राजाफोरखौनो सिनाया आरो गामिखौबो सिनाया। बेनि अनगायैबो भिसिडिसि अफिसावबो खेबसेबो रायजो राजाफोरखौ लानानै मेल मिटिं खुंनो हायाखै। बेनि अनगायैबो जायनाखि इउपिपिएल सरकारा नखर नखर साख्रि होगोन होननानै खोथा होदोंमोन, नाथाय बेखौबो होनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोनहा नखर नखर हाबनो हायाखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। बेनिखायनो इउपिपिएल सरकारजों थाबाय थायोब्ला ओंखाम गोमागोन साननानै रायजो राजानि गाहामनि थाखाय रायजो राजा जयैनो मोनसे हानजाखौनो मदद होनानै देरहाहोनायनि थांखि जों बिपिएफ दोलोखौ मदद होनो थांखि लादोंमोन। बे लेखायैनो बिपिएफनि दैदेनगिरि चरण बर'खौ बाथौ आर'जआव हांख्रायनानै रायजो राजाफोरा जयेन जादोंमोन होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। नाथाय बेखौनो इउपिपिएलनि माखासे सुबुंफोरा बिपिएफआव जयेन जाखानायखौ इउपिपिएलआव लांफिननो नाजादों आरो अरुणोदय मोननाय नङा बायदि सिगिनानै गामिनि माखासे सुबुंफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बायदि खोथा बुंहोदों होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। जेरै जोंखौ बिपिएफआव जयनिं जाहोगोन होननानै जों मिथियामोन, बाथौ आर'जआव आलासि फैगोन जेखि दोलोनियानो जायाथों मानो बरायनो होननानैसो थांदोंमोन बायदि होननानै बुंथिदोंमोन बिथांमोनहा होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। आरो जायफोर बिथांमोनहा बेफोरबायदि बुंथिदोंमोन बिथांमोनहाबो दिनै खेंफोरथि होफिननायाव जोंजोंनो अदेबानि रायजो राजाफोरजोंनो जयैनो दंफायो होननानैबो फोरमायथियो रायजो राजाफ्रा। 75 बोसोर सिगांनिफ्रायनो सरकारजों नायसनजायै गंसे औवानि दालांखौ अरायनि थाखाय मोजां खालामनानै होनो बिटिआर सरकारनिसिम दाबि। फोरमायथिनो गोनांदि दुमनि मसलपुर फोनांजाब लामानि अहपानि देखादं दैसानि सायाव थानाय औवानि दालांखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो बानायनानै लादों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 75 बोसोर सिगांनिफ्रायनो बे दैनि सायाव औवानि दालांजों रायजो राजाफ्रा हान्थिबोनो गोनां जाबोदों। जाय दालांनि गेजेरजोंनो फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो, फालांगिरिफ्रा थाङो आरो खाथियावनो दुमनि हाथायबो दङ होननानै फोरमायथिदों। नाथाय औवानि दालाङाबो गैयाब्ला अदेबानि माब्लाबा समाव गाज्रि जायोबा फरायसाफोरा आरो रायजो राजाफ्रा गुबुन लामाजों गोजान जानथायसिम हान्थिनानै थांनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। आरो बे दालांनि जेंनाखौ अरायनि थाखाय सुस्रांनानै होनो थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो ओनसोलनि इएम घ्यानसाम दासनिसिमबो गोबां खावलायबोबाय, नाथाय मावफुंनानै होआखै, जायनि थाखाय रायजो राजाफ्रानो औवानि दालांखौ लुनानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिटिसि सरकारा जाहाथे बे औवानि दालांखौ मोजां दालां खालामनानै होयो बेनि थाखायबो सरकारनिसिम खावलायहरदों रायजो राजाफ्रा। दुर्गा फुजानि मोनफ्रोमबो मन्दपफोराव गिदिंथिंदों राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा। बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा दासान्दि दुर्गा फुजानि मन्दप बेरायथिंदों आरो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि सुबुंफोरजों नुजाथिहैदों। चिरां जिल्लायावबो इउपिपिएल सरकारनिफ्राय बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनहा गिदिंथिंफैदों। बिथांमोनहा फुजानि मन्दपआव गिदिंथिंनायजों लोगोसे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय 10,000 राङै होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। आरो बिटिआरआव गोजोन फैबाय, बे मेसेजखौ बिटिसिनि गासैबो जाति जनगोष्ठीनिसिम होनाय थांखिजोंनो गिदिंनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। फुजानि समाव मेला खुंनायखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो हास्थायो आरो मेलाखौ बन्द खालामनायाव गोबां रायजो राजाफ्रानो दुखु मोनदों, जेराव पिकनिक बायदिखौ बन्द खालामनाय जायाखै। बेनि सायाव इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि हाग्रामा महिलारि फैफिनोबा जौ जुवा ड्राग्स सोलिफिनगोन। जेरै हाग्रामा महिलारिखौ फैफिननायखौ लुबैयो, थिग बेबायदिनो मेला जाफिननायखौबो लुबैयो होननानै बुंथियो बिथाङा। आरो 70 बोसोर जौ जुवा मेला बायदिसिना सोलिबोदोंमोन आरो बेखौ होबथानाया गोरलै नङा होननानैबो बुंथियो इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदि 70 बोसोराव जौ जुवा मेला बायदिसिनाजों जोंनि सोलोंथाइया गोग्लैसोदोंमोन, नाथाय बे 2 बोसोराव इउपिपिएल सरकारा जौ जुवा मेला बायदिखौ बन्द खालामनायजों बिटिआरआव सोलोंथाइया दावगादों। बिपिएफनि 70 बोसोर आरो इउपिपिएलनि 3 बोसोरनि खुंथायाव सोलोंथाइनि बिथिङाव अख्रां आरो हा बायदिनि गेजेराव फारागथि दं होननानैबो फोरमायथियो इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। देग्लाय बोसोरनि आसाम स्टेट प्रिमियार लीग ASPLआ गसाइगावनि रायमना गेलेग्रा फोथारावनो खुंजागोन। 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग ASPL जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन ओनसोलफोरजों लोगोसे फैगौ 5 नभेम्बर खालारनिफ्राय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना
फ्रेन्ड्स क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंजागोन 5 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 29 नभेम्बरसिम गासै मोनस्नि गेलेनाय जागोन बेनिखायनो गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे बे गेलेनायखौ नायफैयो बेनि थाखाय हांख्रायहरदों बानजाय आफादनि सोद्रोमाफोरा नोंथांमोना बे जोलुर बादायलायनायखौ नायनो थाखाय टिकेट बायनो हागोन बेनि बेसेना जेनेरेलाव 20 रां गेलारियाव 50 रां आरो भिआइपिआव 80 रां दुर्गा फुजानि थाखाय गोजोनथाव खौरां बे गोथार फुजानि समाव नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय देरसिन अफार फोसावदों जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा गंसे साइकेलबो मोनथारनो हागोन आइ बिमा दुर्गा फुजाखौ बिथा खालामनानै स्पेशल अफार होदों काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमा स्पेशल अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन बेनि अनगायैबो 2000, 2500 आरो 4000 रांनि भाउचार नोंथाङा मोननो हागोन जायनि गेजेरजों नोंथाङा गंसे साइकेल मोननो हाथारगोन बेनि अनगायैबो एल&टि फाइनान्सनि गेजेरजों फाइनान्सआव बाइक नङाबा स्कुटि लायोब्ला 5000 रांनि स्मार्ट घड़ीबो नोंथाङा मोननो हागोन बेफोरनि अनगायैबो खम रां होग्रोनानैनो अदेबानि 15000 रां डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटिखौ मोननो हागोन लोगोसे नोंथाङा जुदि नोंथांनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बे खाबुखौबो नोंथाङा एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय मोननो हागोन फुजानि बे गेदेर खाबुखौ मोननो थाखाय नोंथाङा गोख्रैनो काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो आबुङै मिथिनो हास्थायोब्ला 9101037416 नङाबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों